मोनसे खोथा आंनि गोसोनिफ्रायबो आरो, आगोलाव जेखियानो जाया मानो बर'आ गसंजेननो हादों। बर'आ जोंना माने खस्थ' खालायनानै दा बेवहाय सेक्रेटारि अफिस खुलिनो हादों, BTR office जादों बा सफैदों, बा बर'आ जों जेरावखि थाङा गोजानाव गेस्ट हाउस खालामनो हादों। आरो बिनि अनगायै जायखि सरखारा फैया मानो एख'थाय सोलिनांगौ। आरो मोनसे ओरैबायदि सोलाय सोल'आ जाखायो, नङा होमबा? मोनसे गामिनि गावबुराबो सोलाय सोल' जायो, दा ओंखायनो सरखाराबो सोलाय सोल'। ओमफ्राय मोनसे खोथा ओरै जायो, जाय मोजां सालायनाय बियो बावसिन थानो मोनोबा, बावसिन सालायनो मोनोबा हारियाबो जौगानो बोलो नाङा आरो हारियाबो उन्नति फैनो बोलो नाङा। आरो दा दिनैनि समाव आरो मोनसे खोथाया बिराद मा रायजो राजाफ्रा गनायदों जे आथिखालाव बिराद सान्थि फैबाय एकर्डनि उनाव, आथिखालनि सरकारा बिराद सान्थि गायसनगासिनो दं होनना, बेनि सायाव मा? ओमफ्राय मोनसे खोथा ओरै आरो आंनि गोसो सिंनिफ्राय, बेनिफ्राय मोनसे खोथाया ओरै आरो, जेनेबा आंनिफ्राय एसे आजां गाजां सान हाबबानो बा हाथाय बाजार बा दखान बा टाउन बा अबावबा थांबा फिसाफोरखौ मा जाखो, सोरबा माबा खालामबाय दाबो सफैया साननाय एरिनायजों बुथार सिथार दावराव दावसि बुलाय सोलाया दा गैया हिसाबै जों बिराद मोजां मोनो। दा बिदिखायनो जों जि सरखारा मोजाङैनो मोजां सोलिदों बिदिनो सोलिबाय थाथों बा मोजाङै मोजां सोरखिथों। खिन्थु दा जोङो बिराद मोजाङाव सुखियाव दं आरो दा, मानो होनबा बुलाय सोलाय गावजों खामानिया दाजाथों, थेवबो गावजों गाव बुथारलायग्रोनाय, खामानिया दामावथों थेवबो आं सासे बेबायदि खालामनाय, बांद्राय दादागिरि, बांद्राय दुश्मन बेफोरबायदि देखायनाया माने हारियानो जोबखोलांनोसो नागिरबायमोन। दा बिदिखायनो आरो ओरैनो हारियानो माने साफाल' फिसाखा, सानैल' फिसाखा, बेवहायनो गावजों गाव जुदि बुथारलायोबा बे मानसिनि संखिया नङाबाथ' मोना, मानसिनि संखिया नङालासे सोर बेंनो सोर जानो। ओंखायनो जनसादारना माने गावजों गाव गोरोबलायनानै बेफोरबायदि बुथार सिथार गाज्रि दुश्मन दैसुखौ मावाबा मोजां। ओमफ्राय मोनसे खोथा जाहैबाय मा, जोङो दा बिराद माने बेबायदिखौ गैयैखाय मोजां मोनो, सान्थि मोनो। बा आंनि खोथाथ' आं दस्रायाबो मोजां मोनो आरो, खारन आगोलथ' ओंखारनो हायै बायदि जानाय गावथारनाय गावजों गाव दावराव बेफोरबायदिया गैया, माने उननिसिम गैथारै जायोबा मोजांसिन आरो। मानो होनना बुंबा नोंसिनि दिनाव, नोंसिनि फिसा फिसौनि दिनाव बिराद रासिन बारासिन जालांसै। दा ओंखायनो खौसेथि गैयाबा उन्नति गैया। दा बेखायनो बेफोरबायदिया गावजों गाव दैसु दुश्मन निस्थुर बेफोरखौ निख्रिस्थ' खामानिखौ मावालाबायनो बिदिनो मोजां गोरोबलायना मोजाङै मोजां थाङोबा मोजां। ओमफ्राय दा जोङो जि दं दानि सरखाराव आं बिराद मोजां मोनदों।